कार्बि आंलं जिल्लानि लांहिनाव पद्मश्री मान बान्था मोननाय सर्वेश्वर बसुमतारीखौ मान बावनाय हाबाफारि जालाङो। दिनै साननि 11 रिंगायाव कार्बि आंलं जिल्लानि लांहिनाव कार्बि आंलं जिल्ला कसारी समाजनि दैदेननायाव आबादारिफोरखौ लानानै सांग्रांथि मेलजों लोगोसे मावबादा जालाङो। कार्बि आंलं जिल्ला कसारी समाजनि आफादगिरि दालसिं बसुमतारीनि मासि सामलायनाय बे मेलाव गाहाय आलासि महरै पद्मश्री मान बान्था मोननाय सर्वेश्वर बसुमतारीया बाहागो लायो आरो लोगोसेनो बे हाबाफारियाव कार्बि आंलं जिल्लानि गाहाय बर' आफादफोर फारियै बर' थुनलाइ आफाद, एबसु, आबोब, गावबुरा आफाद, आबादारि आफाद, कसारी समाज आरो कार्बि आंलं जिल्ला गावखुंथाइ गौथुमनि मावफुं सोद्रोमा बिलि महन खाख्लारिजों लोगोसे कार्बि आंलं जिल्लानि आबाद बिफान, ना फिसिग्रा बिफान आरो सेरिकालचार बिफाननि मावख'गिरिफोराबो बाहागो लादोंमोन। गुबुन फारसेथिं बे मेलनि गेजेरजों कार्बि आंलं जिल्लानि गाहाय बर' आफादफोरा बावैसो सान सिगां पद्मश्री मान बान्था मोननाय सर्वेश्वर बसुमतारीखौ मान बावो। जे आंखौ दिनै नैबे लांहिन कार्बि आंलंआव जिहेतु आलासि हिसाबै लेंहरनानै नैबे जिहेतु आबादारि मेल, बे आबादारि मेलाव आं नुजाफैनो हानानै आं गावखौनो गाव खोब गोजोननाय मोन्दों। दा जिहेतु आं सासे आबादारि, नैबे दिनैनि प्रग्रामाबो जाहैबाय आबादनि सोमोन्दैनो बुंगोन। दा आबादनि सोमोन्दैनो दिनैहाय प्रग्रामा, गतिके बे प्रग्रामाव नुजानानै आङो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो आं आसा खालामो जे कार्बि आंलं डिस्ट्रिक्टनि जेरैहाय दिनै आबादारिफ्रा मा सिस्टेम मावदों बिथांमोननिफ्रायबो आं एसे सोंस्ल'ना लानानै आं माबायदि मावदों, दा दानि मुगायाव जों माबोरैहाय आबादखौ मावलांनांगौ, जों न'खरनि जौगाथायखौ माबोरैहाय जौगालांनायाव जोङो माबोरै बेबस्था लानांगौ, थिग बेफोरखौ हानायखिनिखौ आङो बिथांमोननो शेयार खालामलांगोन। आं सानाखै बिथांमोनखौ हाजासे थुलुंगा होलांनो हागोन, आं बेखौ सानाखै। नाथाय आंनि प्रेक्टिकेलि जिखिनि मावदों बे मावबाय थानायखिनिखौ आं बिथांमोननो शेयार खालामनानै एसेबाबो जिखिनि हायो आं बेखौ बिथांमोननो फोरमायना होलांगोन होनना मिजिंथिबाय। आं दाहालागि 35सिम बान्था मोननाय जाहैबाय। दा बे 35 बान्थाया आंनि थाखाय जांख्ला बायदि मोनफा मोनफा खोलोब खोलोबै गाखोलांनायाव आंनो जथेस्थ' सहाय होदों। जाहाथे बे बान्थाफोरखौ मोननानै आङो दासिमबो जिखिया आबाद मावनायावनो जा, जिखिया हाबा मावनायावनो जा, बा समाज सालायनायावनो जा, बेफोरखौ दासिमबो मेंनाय मोनाखै। जिहेतु रायजो राजाफ्रा आंखौ जथेस्थ' सापर्ट होदों। माने आबादारिखौ मा बुंगोन? आं आबादारिखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो हामलायथि बावहरगोन, गाहाम हामलायथि बावहरगोन, जाहाथे बे आफादा बेबायदिनो आबादारिखौ जौगाहोनायाव जाहाथे थुलुंगा होबाय थाथों, बिथोन होबाय थाथों आरो बेबायदि मोनसे आफाद थायोब्लासो जों आबादारि बिफाना जौगागोन। जिहेतु दा जोंनि आसाम हादोरा आबादानो, बेयाव कल कारखाना इन्डास्ट्रि जेसेबां गैया, गतिके आबादनि सायाव जों गासैबो सोनारनो गोनां जायो। गतिके जों बेखायनो ट्रेडिसनेलनिफ्राय साइन्टिफिकेलि जों बे आबादखौ लांथारनांगोन, नङाब्ला जों न'खरखौ जौगाहोनो हानाय नङा आरो। आसा खुलुमबाय नोंथांमोननि रादाब बुथुमगिरिफ्रा बेयाव फैनानै जोंनि बे जिहेतु आबादारिनि सांग्रांथि मेल, बे सांग्रांथि मेलाव नोंथांमोना फैनानै हेफाजाब होनो थाखाय जोंनि कसारी समाज आरो आबादारि आफादनिफ्राय जों रोजा रोजा साबायखर बावबाय। दिनै जोङो भारत सरकारनिफ्राय पद्मश्री बान्था मोननाय मुस्रि सर्वेश्वर बसुमतारीखौ लिंनानै लाबोनानै आरो लोगोसे डिपार्टमेन्ट कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि सिङाव थानाय भेटेनारि डिपार्टमेन्ट, सेरिकालचार डिपार्टमेन्ट आरो एग्रिकालचार डिपार्टमेन्ट बिथांमोननिखौ जों फंखा सुबुं हिसाबै लिंनानै लाबोनानै जोंनि आबादारिफोरनि गेजेराव मोनसे सांग्रांथि मेल जों माने खुंदों आरो बेहाय जोंनि रायजो राजाफोराबो फैदों, आबादारि बिथांमोनाबो फैदों। बेखायनो जों सानोमा रायजो राजाफोरा, आबादारिफोरा बिथां सर्वेश्वर बसुमतारी आबादनि सायावनो जिहेतु पद्मश्री बान्था मोननाय आरो डिपार्टमेन्टनि जितु रिसार्च पार्सनफोर बिथांमोना जिहेतु फैदों जोंनि गेजेराव, बेखायनो बिथांमोननिफ्राय जोंनि आबादारिफ्रा आरो रायजो राजाफ्रा गोबां माने खेथि बाथिनि सोमोन्दै मिथिगोन, गियान मोनगोन, बेखौ मिजिंथिनाय जाबाय। एसेनो जोंनि प्रग्रामा आरो लोगोसे जोंनि बे प्रग्रामखौ दिनै बेखेवगोन जोंनिनो मानगोनां मुस्रि बिलि महन खाख्लारि EM कार्बि आंलं अट'नमास काउन्सिल। बेखौ फेलिसिटेसन पद्मश्री बान्था मोननायखौ जों फेलिसिटेसन खालामो।